खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहाय जोङो दायो नै माव थांनो नागिरदो हासबेन्डआ मनायाव लाखाबाय आरो जेखौ दा जोङो ना नागिरनो थांनो नागिरदों सानैबो। ओमफ्राय मा होनो मोनगोन ना मोना मिथिला थांनाय नायनो नागिरदों। ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनो नागिरबाय। नोंथांमोना जोबजासिम नायलांदो भिडिअखौ। ना मोनगोन ना मोना मिथिला सानना नायनोसै गोबाङैनो थांनोथ' नागिरदों खिन्थु मोनगोन ना मोना मिथिया आरोना बाथोन देना जानो मानैसो मोनबाबो जागोन। ओमफ्राय थांसै आरोना बिराद गोबाव जाबायमोन थांनाय बोसोरनि दैलाङावसो थांलाबायथारदोंमोन ना एसेबा ना मोनदोंमोन नालाय एसे। ओमफ्राय एबारनियाव नै दिनैसो थांजेननो नागिरदों जोङो ना सारनो। आंबो थांफानोसै उन थांफानोसै आंबो ना सारनायाव माबा लाग्रा मा होनो खबाइ लाग्रा खबाइ लायाखै मना ना मोनाबा लासिंसिं जागोननो ओंखायनो खबाइखौ लायाखै मनासो लादों आरोना। जेखौबो सोना लाबोफानो हाबाय ना मोनाबा। होमबाबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरोना। दाना फैदो थांसै। मबाइलाबो चार्ज गैबावा नै पावार बेंक लानानैसो चार्ज होनानैसो भिडिअ लागासिनो आङो। चार्जखौनो होनानै दोना मबाइलखौनो। आंनाथ' मबाइला पुरा फुल चार्ज थाखायो खिन्थु आंनि हासबेन्डनिया एकदमबारे थाब माने थाया आरो माबा माबि थुला थुसि नायबाय थानानै आंहासो दाय जाबाय। नङा आंना दाउदै होनलाय नङा नोंना केमेराया मोजां ना इनि थाखाय आङो नोंनि माबाजो बानायो नोंनि मबाइलजो बानायो। ओमफ्राय आंनि मबाइलाव बोरैबा गुफुरद्राय नुनो नागिरो आरो मानसिखौ। ओंखायनो आंनि बिनि मबाइलजों बानायो आरो। अखाबो फ्रि फ्रि हागासिनो दै दख'ना बोराय गानना फैलायबाय आं नै बिमानिखौ। मेगनखौ नायनोनो हायाखै आङो माने सान्दुङा गैबाङाबाबो इथिं नायनोनो हायाखैना। मोनफैबाय जोङो दायनै जेथिंबो दैयानो दै बिथिंबो ओमफ्राय नै लेङि साग्रोनो नागिरदों आरोना। ओमफ्राय लेङि साखांनानैसो नाखौ सारगोन। जायखिजाया बाथोन जागासे मोनबानो जाबाय। ओमफ्राय आं केमेरायाव नायनोनो हायाखै माबा लेङिखौ साग्रोहैनो नागिरबाय। गोथौना दैया आंहा जा गिखायो बेलाव लुवार होनबा गिलौ बालौ गिखायो। बेखिनियावनो साया नाय गोजानाव बारा गोथौआव हाबहैनाङा। दिनैहाय हासबेन्डजों आंजों फैनाय नायबाय बोथोरनि खनसे दैलां बोथोरनि। बांसिनथ' बायनानैसो जानाय जायो थेवबाबो गाव फैनाया जेनेबा मोनसे गोसो जायो आरोना फैनाय नायनो। आंना हासबेन्डआ फैनो लुगैयो। ओमफ्राय उनाव आंखौ लेंबाय नालाय आंबो फैफाबाय आरो। लेङिखौ मोनसे जायगायाव साना गारबोबाय आरोना इथिंजा। ओमफ्राय दा नै ना सारनो फैगासिनो आस्रा मोनगोन ना मोना थाबायगासिनो र'लाय माबा आथुर थाबायबाय थायो आंखौ गालांबाय थायो। आं थाब थाबायनो हाया। नाखौबा मोनगोन ना मोना बेसेबा गोजानाव फैबाय नै लेङिखौ बैखिनियावनो साना गारबोबाय मथरियावनो। ओमफ्राय नै नाखौ इयाव सारफैबाय आरोना। आंबो खनसे सारनायनो नामा हा फैदो बार मिनिना सारना ला आङो। ना सारग्राया नै हारमानिबाय नायानो मासेबो गैया नायलाय लाजिबाय आं नाखौनो मासेबो मोनासै। न'आव नेना दंलायो खोमा ना लाबगोन र' होनना। मानो होनबा दालि संना गारबोखादों नालाय आङो ना मोनजासिगोन र' सानलायदों खोमा सोरबा ओमफ्राय लेङि साना गारबोनायाव मोनबाथ' मोनबाय मोनाबा गैला आरोना। इयावबो लुखुबा गैला। ए ना मोनमारदो फैमारदो नै आयौ मालाय आं लाजिबायहाय जोंहा फैनानै मासेबो गैयाब्रा मिनिथावथावनो। नै बेसे बुरजा नायनोसै आं नोंसोरनिखौनो जोंहाथ' गैया नालाय। गांजेमाया मोजांथार मालायसो
ini खांख्रिया horde deh oh iya जोंहानि नाय बालि फैगोन दे फैगोन बे नायानो फिसा फिसाबा नुगोन आरो ओइ टिक्लुक्लुनो हाब्रु गोजां मासे मानै ओइबो मासे ओइ हाब्रु गोजा याव सौसिगोन ना मागोन इलाय अखा जुब जुब हानायबासो मोनगौमोन खोमा दा अखा हायाखैना इ मासेखौनो सारबाय थागोन नोङो गोलैबाय आयु गोलैनायलाय ओरैनो गस्ला गामसा लेथ्रा जाजोब्बाय दख'ना नायाबा गैया सारनानै फैखांबाय नाखौ एकदम टिक्लु टिक्लु मानैसोल' मोनदों आरो ना ओमफ्राय दायो नै बिथिंजा लिङि साना गालांदोंमोन ना हासबेन्डआ लायनो थांगासिनो बैनो लिङिखौ लाना फैनानै थांसै आरो ना नाखौथ' मोनखायासै ओमफ्राय दा लिङियावबा नांदोंना नाङाखै आंनि बायदिबाथ' नाङाखै बायदिसो मोनदों लिङियावबो मानो ओमफ्राय दा बेखौ जोङो नै दसेनो बोखांसिगोन नालाय एसे दसेल'सो जाबाय ओमफ्राय बेयावलाय बहा नांनो ना दसेल' सानायावलाय थेवबो दा लांखानोसै आरो थांलाय फैलाय खालामबाय थानो बायोना मोनदोंना मोनाखै मोनाखै हा मोनाखै खोनायाबो माबा नाखौ मोनदोंना मोनाखै होनदों माथामल' लोगोफोर नायानो नायलाय लिङि गांनैयाव ना माथामल' नांदोंनो बाथोन जागासे जाबाय फै बाथोन खिनिखौ सामब्रामजों देनानै बाथोन जाहैनो हासिगोन नायनो आखायाव लाबोखानांगौमोन माबानानै बुख'आखै आंनो खोन्थिनो लाना फैबाय नामा इलाय आंनो हराखै आरो मासेयालाय नायनाय लोगोफोर नाखौनो माथामल' नांदों लिङियाव थाबोबाय खोमा फैनायावनो दैयाव गबाय खोमा लिङिनिफ्राय मानैल' नांखादों खोमा खिजानि अबे लाबो सामब्रामजों हरियाव दोन बाथोन देना जानांगोन माथामल' ना मोनग्रा मानसिलाय अखा हाया गारा ना मोनोना सोरबा थेवबोथ' जोंहा बाथोन जानो आन्था मोनबायना लोगोफोर बेलाव बाजागोन र' नाय मास नाय अलप माने ना सारनो फैफानानै आंना सेन्देलानो जलायलांबाय आरो ना ओमफ्राय नै आं हासबेन्डनिखौसो गानबाय थांसै नाखौ न'आव थांनासो खोन्थिसिगोन आं दे दा लामायावसो दं नालाय साननो हानाय ना लाजिबायसो आं खोन्थानो दायो न'आव मोनफैलायबाय ओमफ्राय नाखौ मा होनो नाखौ साननो हालायनाय आरोना र' आं खोन्थानो नोंथांमोननो सायखाबायबो नाखौ एवना होनोसै सारग्रानोनो ओमफ्राय बाकिफोरा न'नि बाबामोना ओंखाम जाजोब्बाय आरोना एसे गोबावथ' थानो हायाना 3ता मानि जालायबाय ओमफ्राय आं दालि संना गालांखादोंमोन आरो
र' खोन्थानो आङो नोंथांमोननो जि बुरजा ना मोनदों बियो मालाबा मोनो मालाबा मोना आरोना सानफ्रामबोथ' मोनबाय थाया नालाय ओमफ्राय थेवबाबो आं बेखौनो सामब्राम एवना होनसै ओरैनो नै साननो हालायनाय मिनिनाङा दे नोंथांमोना एसे एसेल' होननानै मालाबा मोनो मालाबा मोना ना नों आं आखायावनो लाजानो हानाय नालाय आखायावनो खोन्थाबाय आरो मासेबो थांना होनाय बिथिंजा गप सोना होगोन खबसेल' खबसेयावनो गप सोखागोननो बियो नै एवना होनसै गैला बेखिनियानो आरोना सामब्राम होनानै बानलु होनानै एवना होनसै आङो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो ना सारनो थांनायखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय ओमफ्राय मोनासैबो इसेल' थेवबाबोथ' मोनालासिनो फैयाखै मासेबाबो मोनदों ओमफ्राय दा बेखौनो एवना होनसै आरोना ओमफ्राय माबा मोनसे बुंदो जोंना 30K थाबैनो खालामना होथो जोंनि फेमिलिया 29 जाबाय दा 29K जाबाय थाबैनो 30K खालामना होथोसै नोंथांमोना खालामना होदो ना ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअआ स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय थाबैनो लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे गोदान भिडिअजों ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना स' बाय बाय बयनिसिमबो बाय बाय ना दांनायाखायनो बाय बाय